खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 1988 मायथाइनि 12 मे खालारा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जारिमिन सान आरो 1988 मायथाइनि 12 मे खालारावनो बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव गिबि मुंख्लं जादोंमोन आरो बिथांमोनानो जाहैबाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी। आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानांदोंमोन गिबि आइजो हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारी बिथांमोना आरो बेखौ मान होनानै जोंनि बर' हारिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसे बर' हारिनि माहारियारि आफादनिफ्राय दिनैनि बे 12 मे खालारखौ बर' माहारियारि सान महरै फालिबोगासिनो दं आरो साफ्रोमबो आइजोफोरखौ मान होनो थाखाय गावनि बिमा माहारिखौ मान होनो थाखाय दिनैनि बे 12 मे खालारखौनो जोंनि सारा रायजो नाङैनो सारा मुलुग नाङैनो दिनैनि सानखौ जोंनि बर' हारिया बिमा माहारि सान महरै मान होबोदों फालिबोदों। मख'नांगोन दि जोंनि बर' हारिनि गेजेराव आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिनि मुङाव रोजा रोजा मुंख्लं जाबोदों। बेनि गेजेरावनो गिबि आइजो मुंख्लं महरै हेलेना बसुमतारी मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारी बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव सुथुरफोरनि आखायाव इनाय अनागारै मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बेखायनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि बे खौरां नायगिरि नोंथांमोना मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारीनि एबा बिथांमोनखौ मान होनानै आरो बिमा माहारि सान महरै मान होनानै नोंथांमोना बयखौबो मान होनानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों दुखु फोरमायहर आरो बिथांमोनखौ माननि गेजेरजों फोरमायहर।